आरो परिस्थितिया दिनै बेखौनो खावलायबाय, प्रमद बर'नि अधीनाव थाबाय थायोब्ला बिटिसिया जोबस्रांसिगोन। खेमथायाथ' जोबखाबाय आरो बेयाव जेखिनि दंबोयो दायो एसे दं, बेबो जोबनाय लामायाव थांगासिनो दं जे इउपिपिएल नागारनांसिगौ, बिटिसिखौ बासायनांसिगौ। बिटिसिआव जे खेमथा जोंनो होदों, गावखौ खुंनो थाखाय जे सकियता होदों, बे सकियताखौ दिनै इउपिपिएल दोलोआ, प्रमद बर'आ फोजोब्बाय। रागा जोंनाया स्वाभाबिक इउपिपिएल दोलोखौ, मानोना बिथांमोना रायजोनि थाखाय जेबो खामानि मोजां मावनो हायाखै। प्रमद बर' बिथाङा मोनसे समनि आबसुनि लिडारमोनब्लाबो दिनै राजनिति दोलोआव हाबनानै बिथाङा आबसुआव जेरैहाय केरेक्टार लानानै मावदोंमोन, नाथाय दिनै राजनितियाव थांनाय लोगो लोगो थारलायैनो माने उल्था केरेक्टार बिथाङा दिन्थिनानै खामानि मावबाय। बिथाङा रायजोफोरनि गेजेराव हारि राननाय, सुबुं राननाय, मानसि राननाय बिदि स्वभाबजोंसो बिथाङा खामानि मावगासिनो दं, जायनि थाखाय रायजोफोरा बिथांखौ दिनै गाज्रि मोनबाय। आरो बेनिख्रुइ बयनिख्रुइबो गाज्रिसिन खामानिया जाहैबाय संबिधाना होनाय जोंनो सकियताखौ बिथाङा फोजोब्बाय। बिटिसि सुक्तिनि गेजेरजों सांबिधानिक भाबै जोंनो बिटिसिखौ सामलायनो थाखाय, ओनसोलखौ सामलायनो थाखाय जे खेमथा होदोंमोन, जोंनो गावनो खुंनायनि खेमथा होदोंमोन, बेखौ उलट पालट बिथाङा खालामबाय। बिथाङा बहानिफ्राय अधिकार मोनखो जे संबिधानिक सकियता जिथु जोंनो होदों बेखौ उलट पालट खालामनो थाखाय बिथांनो सोर अधिकार होखो? दिनै बिथाङा बेखौ रायजोफोरनो बुंनांगौ आरो बिथाङा निमाहा बिनांगौ जे बिथाङा इलेकसननि सिगाङाव न'खर न'खर साख्रि होगोन होनना रायजोफोरखौ फुस्लायदोंमोन, दिनै बिथाङा होनो हायाखै। बिनि थाखाय सारा बर' लाइमोनफोरनियाव बिथाङा निमाहा बिनांगौ। बेजों लोगोसे बिथाङा बिटिसिखौ सुइजारलेण्ड खालामगोन होनना बुंदोंमोन, नाथाय बिथाङा दिनै बिथाङा मा खालामदों? बेपारि लेन्डसो खालामबाय, बेपारसो सालायबाय। दिनै बेयाव जोंनि बिटिसिनि खेमथाखौबो बिथाङा बेपार खालामबाय। दिनै बिथाङा बिटिसि रायजोनि भटखौबो बिथाङा रायजोनि भटफोरखौबो बिथाङा बेपारसो खालामनो नाजागासिनो दंसै। मानो होनब्ला दिनै बिथांमोना उदालगुरि दरं समस्ति जिथु जों मोननांगौमोन बेखौबो बिथांनि दुरबलतानि थाखाय जों दिनै मोननो हायाखिसै। गोबां रायजोफोरा आन्दलन खालामदोंमोन उदालगुरि समस्ति जानांगौ बिटिसि एरियाखौ लानानै होननानै, नाथाय बिथाङा गुरुत्त' होआखिसै। बिथांनि दुरबलतानि थाखायनो जों उदालगुरि एमपि सिट जों मोननो हायाखिसै। आरो बेखौथ' मोननो हायाखिसै, दिनै बिथाङा इलेकसनबो खेलेनो बिथाङा साहस गैला, बिथाङा इउपिपिएलनिफ्राय केन्डिडेट होनो हाला। बरन्स बिथाङा जोंनि बिटिसि एलेकानि भटखौ बिजेपिनो फाननोसै बिथाङा दिनै साखा फारा। बिनि थाखाय जोंनि दिनैनि दिनाव बिटिसि एलेकानि रायजोफ्रा बिथांनि सायाव रागा जोंबाय, जायनि थाखाय बिथांमोना बिपिएफ दोलोआव हाबनो बायध' जाबाय। आरो परिस्थितिया दिनै बेखौनो खावलायबाय, प्रमद बर'नि अधीनाव थाबाय थायोब्ला बिटिसिया जोबस्रांसिगोन। खेमथायाथ' जोबखाबाय आरो बेयाव जेखिनि दंबोयो दायो एसे दं, बेबो जोबनाय लामायाव थांगासिनो दं, बेखौनो जों नुनो मोनदों। आरो रायजोफ्रा बेखौ नुनानै दिनै बिपिएफआव दोलो दोलो हाबनो गोनां जादों। आरो परिस्थितिया बेखौनो थिनदों जे इउपिपिएल नागारनांसिगौ, बिटिसिखौ बासायनांसिगौ। बिटिसिआव जे खेमथा जोंनो होदों गावखौ खुंनो थाखाय जे सकियता होदों, बे सकियताखौ दिनै इउपिपिएल दोलोआ, प्रमद बर'आ फोजोब्बाय। बिनिफ्राय उद्धार मोननांगौ। दिनै बिथाङा बिपिएफनि समाव जिखिनि आसनि मावनानै थिकादारफोरा बिल मोननांगौमोन बेखौ सासेनोबो होआखै। बबे जारिमिनाव नुखो जे सिगांनि सरकारनि बिलफोरखौ होआ? बबे सरकाराव बिथाङा बिथिंथि होनो हाखो जे सिगांनि बिलखौ होनो मोना बा होआ? नाथाय दिनै प्रमद बर'आ बेखौ खालामदों। अथस' प्रमद बर'आ बैफोर आसनिनिफ्रायनो, गोबां आसनिनिफ्राय पार्सेन्ट लानानै 11 बोसोर आबसुनि आन्दलन सालायबाय। बिथाङा जाना लाबाय। नाथाय बिथाङा मा, दिनै जायफोरा थिकादार बिल मोननो गोनां दङ, बै बिलखौ बिथाङा दिनै होआखै। बेथ' बिराद अयनाय जादों। मानबता गैया बिनियाव, बिथांनाव मानबता जेबो गैया। बिनो अनुहाहनबो गैया। बे अनुहाहन थानायब्ला दिनै बिथांनि सिङाव थानाय जेफोर जायफोर एम जाहा ताहा बखिनाय नङामोन। बे बुंस'नो हाया हो? सोर मा बुङो, दिनै मा बुंगोन, गाबोन मा बुंगोन, बिथांनि सिङाव थानाय इएमफोरा नै जेबो लागाम गैया। मानोना बिथांनि सायाव अनुहाहन गैया, अनुहाहन बेबस्था गैया, निति बेबस्था गैया। बेनि थाखाय बिथाङा गावनि एमसिएलएफोरखौबो, गावनि एमफोरखौबो बिथाङा कन्ट्रल खालामनो हाया। आरो दिनै बिथाङा दिनै गावनि गोहोजों, गावनि अधिकारजों बिथाङा खामानि मावनो हायाखै। मानो होनब्ला जों बयबो मिथिगौ, दिसपुरनिफ्रायसो बिथांनि अर्डार फैयो। बिथांमोना येस होनब्लासो बिथाङा मावनो हायो। बे रोखोमनि बिथाङा रायजो सालायगासिनो दङ, बे रोखोमनि काउन्सिलखौ बिथाङा सालायगासिनो दङ। आरो बिनि उनाव जुदि नेक्स्ट रायजोफ्रा भुल खालामबावोब्ला बिटिसिनि अबस्थाथ' होन, बिटिआरआ दिनै बिथाङा बिटिआर बिटिआर होनदों। बिटिआरआथ' जों बयबो मिथिगौ, बेयाव संबिधान रक्षा कवच गैया। बिटिसिआ जेरैहाय संबिधान रक्षा कवच दंमोन, दिनै बिटिआरआव गैया। मानो होनबा बेयाव नामल'सो सोलायदों नालाय, बेयाव खुनु खेमथा डिपार्टमेन्ट बारायना हराखै, खेमथा बारायना हराखै। आगोलाव बिटिसिआव जे खेमथाफोर दं, डिपार्टमेन्टखौ जोंनो खेमथा होदों, बेल' दङ। बरंस' दिनै जों नुनो मोनबाय, 16था डिपार्टमेन्टखौ बिथाङा आसाम सरकारनो अलरेडि हरखाबाय।